दारिफोरखौ बारा बुरजा लाना लोगो मोजां देलायाबा माब्लाबाबो बैराथि जानो हाया आरोना बाय बाजै जासुला इउटुबार थांफागोन गस्लाखौलाय मानो मोनामदोंसो ना मादोंसो मुस्राबाय थायो एम्फौ माबादोंनो बेयाव माथो मोनामनाय हेन खालामो मोनामाखै माबादों मोनामनायाथ' मोनामारदों सेन मोनामसोदों होद सेनलाया आङो जाला मोनला आंनाव गारि फैदों स्टार्ट खालामबाय गाइस होलांलायनोसै नै हाबा जाहैनोसै रौता मोनसिगोन एकदम मोनामहांबाय रौता मोनबाय गाइस मोन रौतायाबो ओरैबायदि डेन्जार फेमास मानो डेभलप जाबाय ताला जाजोबथारबाय नै वाव नैबेयाव हाबनो नागिरदों मा मोनोथाय बेयाव नायनोसै वाव दख'ना दखान डिसकाउन्ट नामायबाय लाबावबाय आयु गफुरनिया बारसिनलायथारदों जे दखानाव हाबदों फाग्ला आंखौ सिनायखुमाना दोङो आरो नायखुमाग्राबावसो आदाया बिराद नायखुमायोनो आदा डायलगा मामोनलाय जोंनिया माबा मा होनोमोन बिराद गिदिर फुल मावफुंबायलै होननाया औ बियो ओमफ्राय आरो गफुरनिया बारसिनोबा नोंसोरखो बापारे चिरांखौ नांलाबालाय आरो नांथ'ला बे क'क्राझार चिरांफोरनिखौ माबानिखौसो नांगौबा गफुरनिया बारसिनलायनाय जादों औ बारसिनलायथारदों बे डायलगखौ बिराद मोजां मोनबाय आरो हिट जादों न' हिट जादों बापारे थेंक इउ आदा औ नायबाय थानायनि थाखाय आदाया हाथायाव सिनायथारदों आंखौ हिनै दे बाय जाबाय रौताखौ एंगारनोसै नै दसेनि उनावनो नै खारबाय गारिया जोंनिया फैबाय नै गाजा ओंखारना बायदों बिथांमोना फैदो गोदो उन्दै समाव फैनायानो लामाखौ आन्दायबायमोन खिन्थु आन्दायाखै मोनफैबाय आरो डेन्जार आमायदोलाय बोरै मिलायनो बोरायदोंलाय बिथिंनो आरोना हाबाया औ बहुद बिराद गोबाव जाबायमोन दे साजायनाया नै बिदिनो हाबनोसै बिराद गोबाव जाबायमोन ना ओंखाम मोनजासिगोन आरोना ओंखाम मोनजानो नागिरबायानो नै ओंखाम जानोसै बरिया नै मोनसेल' बुस्थु गैया बेयाव मा दं होनना बुंनायमोन फुलकबि गाजर औ फ्रिसबिन औ मोनथाम नाम दंबावो ना हा बिलाहि औ नैबे जाहैबाय पनिर जादो दै लोगोफोर दांखावना हो आदामोना रानग्रा जोंनिया जादो आदा दे जानोसै लोगोफोरनि गोथाव जानोसै दे नोंसोर नायथ'बाय थादो हाबाखौ बेदरजोंल' खुंनाय जायो बे नङा पनिरजोंबो हायो आरो खुंनो माबाखौ हाबाखौहाय अनेक आइटेम दङ दा बुंसै आं लाबावाखैसो नै बिथिंनाय जाखावगासिनो पनिर आरोना नै पनिरजोंबोलाय मा होनो बे हाबाखौहाय खुंनाय जायो गले लायाबानो जाथारा नै बेदर बायदि राननानै होनाय जादों आरो ना बरिया
जाबाय आंबो बिराद गोथाव मोनदों जादों नैबे फान्थावखौहाय बेबायदि बनायनानै होबाय आरोना फ्राय बनायनानै बेयो सबाय इयो पनिरसो ना सबाय नङा इयो अ पनिर सबाया बे दे जागोन नैबे दालि ओंखाम बनायबाय आरोना जेनेरेल फाजा मा होदों बेयावलाय बानलु बब्राया गिदिर जारा सब जाग्राया जाबाय बेखौबो गोथाव मोनजादों आरोना औ नंगौ ओमफ्राय माबाया मा होनो मोनसे बुस्थु मोनजाबावदोंमोन ना आङो मैखुन ओरैबायदि गोथाव नुखायो फाजा मैखुन होनबाथाय देन्जार बिखा मावलायनाय जायो मालाबा समाव बेलाथि टप ओंखामखौबो लादो ओंखाम गैयाबानो जाथारा ना ओंखाम गैयाबानो जाया जाबाय ओंखाम बेदरजोंल' हाबाखौ खुंनाय जाया लोगोफोर नंगौना नङा ब्र' बेदरजोंल' खुंनाय जाया हाबाखौ पनिरजोंबो हायो हाबाखौ नै पनिर जाहोनानै मा होनो फुरा आइटेमसानो बहुत बुरजा आरोना जि जाहोगासिनो नै लायनानै थांलाय फैलाय माथो लोगोफ्रानो खारजोब्बाय न' Kuman ro. Foto sabane silele de bitamana. दा थानो ओंखारबाय बिदाय लानो नागिरबाय थांनोसै थांनांसिगोन ना थाङो नामा र' इउटुबारा दानो थाङो नामा फासा सिख्लाफोर फैनायावहा दानो थाङो सिख्लाफोरखौ नुवाखै आं सिख्लाफोरखौ नुवाखै नङाबा थांनो मोनथ'वा मानो स्टान्डार्ड नुथारदों माथो आदाखौ मिलायदों एसे बोरैबालाय मानसिया लङि गानबा बांगाल बायदि नुयोलै नंमारगौ ओमफ्राय लानो हासिगोन माथो फैगोन बोसोरनैसोनि उनाव लानोसै औ बिराद सेल जादों ना जायाखै नोंसिनियालाय हा जादों मा होनो ना गय माबा बिदि हरग्राखौ माबायदि होनो मा होनो हा मिथिया मा होनो बैराथि बिराद मोजां देलायना दोङो नै मोजां देलायाबा माब्लाबाबो बैराथि जानो हाया आरोना हा बरिया माबादो आंनोबो गोरा नायनानै खान्दिसे जानायानोसै गय खैबार जाखोथाय हिसाब गैला जाबाय आखि आनजावबाय दे थेंक इउ
lah. Abi lagi yang ni numan lah. Hari kurma bergani mica, termane hai nih thang lagi ya na, thang lele deh. Sur bị lấy đi. Oh. Lama. Dari bergebara puja-puja lana lu juga. Nobat desa ya. Dunia batu kumang dusai. Umrah. Untuk bukti negara. Dari kunai nani berat pusing dari lebih guna guna. Ada nih. Dari isang kom bini bara. Angkar pun bete na itu mau. Oh. Nasa apa mana? Bara singgah terus. Dari susu lebih dari itu. Malalakan ini jauh gede pun. Sudah. Hai kan pesawat bersama aku, rabun bersama aku, suku bersama aku. Dulu kira dia. Bisa kau lakukan apa? Saya itu. Mani bila dari yang mana? Tambah je. Dari yang mana dia? Lakan lah ya. Dari yang dia ni dah beri aku, ni seru beri aku. Lakan lah ya. Ambil kerja ni bang, amai sudah ini. Temen dua. Tuan mah. Lagu pagi dulu. Di mana tak apa dia? Di mana je? Faklah sekolah perang ke berai-berai media. Lai. Di mana berai ke? Mana lak dah ke bang beri lak ni. Di bagi nasi berai media dari kamu mau lagi bagi nasi. Di mana berai ni? Hijau kudan di Bima arena. Apa hijau yang mereka? Hai abu. Eleh abu. Hei. Abu. Mezang na. Oh, macam ini. Biraku buni udah lek mendeng. Apa ni? Sini kena halia. Buah ni manci buah bidin na. Ini Indonesia. Macam lagu tu kita kota. Oh. Pakai mulai kena ini. Apa? Bangladesh au kana ini jenuh abu. Jadi kianjam. नोंथांमोना हौवा गोदानखौ मानो नुवाखै होननानै साननो हागौ खिन्थु हौवा गोदान माने दायोसो फैगोन आरोना माबा 9टायावसो हाबा दानगोना दा हिनजावनि न'आवनो रेजिस्टार खालामनानै हरगोन दा बेनिखायनो हौवा गोदानखौ नुनाय जायाखै हिनजाव गोदाना जोंखौहाय आगार हरनोनो गोसो गैयामोन खिन्थु उपाय गैया गोजानबो लामाया ओंखारबोनो गोनां जाबाय Bye bye. Thằng oंखारलांबाय जाबाय आरोना दे आबै बाय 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 ओंखारबाय थांनोसै जेबो जाला